जादुआरि बिफां हादानपारा मुंनि मोनसे गामियाव सन्जिब बसुमतारी आलोक बसुमतारी मुंनि सानै लोगो दंमोन। सन्जिब बसुमतारीया सासे मोजां मानसिमोन। बियो गासैखौबो इसोरनि आखायाव हगारना होदोंमोन। नाथाय आलोक बसुमतारीया सासे लुबैसुला आरो सिखाव गोसोनि सुबुंमोन। बे लुबैनायावनो बियो गोबां रां आरजिदोंमोन आरो गंसे मोजां न' लुदोंमोन। सन्जिब बसुमतारीनि न'आव पण्डित थायोमोन। सन्जिब नोंथां, नों थारैनो खाफाल गोनां। मैया सानसे सिगां गावनि फिसाजोखौ नायनो थाखाय जायफोरा सुरतनिफ्राय फैदोंमोन बिसोरो सोमोन्दोखौ मोजां मोनदोंमोन नाथाय जोथोब दाबिदोंमोन। हौवासाया जोबोद मोजां, बियो जोथोबबो बियाखै। जुलि जाब्लानो सिख्लाजों गुबुन हादोराव थांनो लुबैदों। नाथाय नों मा खालामगोन? बिमा बिफाया ज' जायाखै। बिसोरो 10 लाख रां दाबिदों। आं जोबोद दुखु मोनबोबाय। हाबाब, एथ'बां बुरजा रां आं बबेयाव मोनगोन? बियो रांखौ मोनबा मा खालामगोन साननायसै। बियो माबोरै एसेबां रां बबेयाव मोनगोन बियो गोमोनायसै। बिफाङा नुबाय बिखौ मानो हाग्रायाव फैदों। बिफाङा नुना गोमोनायसै। बिफाङा बिजों रायज्लायनो हमनायसै। नों बे हाग्रा गेजेराव माखौ दुखु खालामदों? बुं, नोंनो मा नांगौ? आं बे हाग्रानि राजा। बिफांखौ खुलुमनानै आरो गावनि इसोरखौ गाबज्रिनानै बिफांखौ नायो। बिफां, जेबो जिंगा दासि सन्जिब। आं नोंनि नांगौ जानाय आंखालखौ सुफुंनानै होगोन। आं जेरै रायज्लायो बेबादिनो खामानिखौ मावलां। नों दैमानि दैखौ लायना बिफांनि गुदियाव लुनानै हो। आं नोंनो जेसेबां रां नांगौ एसेबांनो होगोन। नों सानसेयाव खेबसेल' दै लुनानै होनांगोन। जुदि नों फैयो आरो बांसिन रां नांगौबा बांसिन दै लुनानै हो, अब्लानो गोबांसिन रां मोनगोन। सन्जिबआ बिफाङाव दैखौ आबुं खालामनायसै। बिफाङाव रां ओंखारनो हमनायसै। सन्जिबआ बिफांनि फैसा नटफोरखौ बोख्लायनायसै। मिस्टार सन्जिब, मानो नों आद्रा थानाय रांखौ लायाखै? जुदि नोंथाङा लायाब्ला गोमालांगोन, मिथिगौना? आंनो जेसेबां रां नांगौ बेसेबांखौ लाबाय। आंहा रांनि बांद्राय लुबैनाय गैया। जिउआव नोंथांनि बे अनसायनायखौ आं बावनो हानाय नङा। उनाव बिथांनि फिसाजोनि हाबाखौ जोबोर गाजा गोमजायै खालामनाय जादोंमोन। गरिब सन्जिब बसुमतारीया बिथाङा गावनि फिसाजोनि हाबाखौ माबोरै गाजा गोमजायै खालामखो? आलोक बसुमतारीया सोमोनांदोंमोन। बेनो बिफांनि सोमोन्दो आरो राङा बबेनिफ्राय फैदों बेनि सोमोन्दै गासैनोबो खोन्थायो। बिफा, नों माबाफोर मिथिगौ नामा? सन्जिबआ बबेनिफ्राय रां मोनदोंमोन? बिनि फिसाजोआ आंनो गासैखौबो खोन्थादोंमोन आरो रावनोबो दाखिन्था बुंदों। अखानायै सन्जिबआ नायक बिथांनो बिफांनि सोमोन्दो गामिनि सुबुंफोरनो खिन्थादोंमोन। सांगिथायाबो बिनो बिफांनि सोमोन्दो गासैखौबो खोन्थायो। गामिनि सुबुंफोरनो बिथाङा खोन्थायो, आं आंनि फिसाजोखौ बिफाङा होनाय फैसाजोंसो हाबा खालामदोंमोन। जुदि नोंथाङा रांनि आंखाल जादोंब्ला नों फांसे बिफांनि हेफाजाब लानो हागोन। बेनो सानसेयाव खेबसेल' दै लुना होनांगौ। अब्लानो नोंनो रां गथायगोन। बुरजा दै होबा थैगोन। आंखौ थांनो दाहो। आं नोंसोरनो बिफांखौ दिन्थिगोन। गासैबो ज' थाङो। आलोकआ जेनेरेटरजों दैखौ सारनो हमो। सन्जिबआ बयखौबो खौसेयै दै लुनो थिनदोंमोन। बियो थगायदोंमोन। जोंनो बांसिन रां नांगौब्ला जों बांसिन दै होगोन। बेबादि साननानै बियो बेबादि बुंनायसै। लामानि जुदि बियो फांसे बिफां अब्ला बांद्राय दै लुबाखि बे थैगोन? साबसिनसो जागोन जाम्बा। मटरखौ अन खालामना आरो बिफाङाव दै सारनायसै। बांद्राय दैनि जाहोनाव बिफाङा गोसोम जानानै थैनायसै। गामिनि बयबो बेवहाय फैना गोथै बिफांखौ नायफैयो। सन्जिबआ रागा जोंनायसै। नों मानो बेसेबा गिदिर गोरोन्थि मावखो? आलोक, आंनि फिसाजोनि जुलिनि उनाव बे बिफांनि गोग्गानायनि बागै आंनो खोन्था। आं नोंथांमोनखौ खोन्थानानै मदद खालामगोन आं सानदोंमोन। नाथाय नों मा मिथिदोंमोन बियो निखावरि मानसिखौ बेसे मोजां अनसायदोंमोन? नोंसोर बयबो भुगिनांबाय। बेखौ मिथिनो मोनोदि गामिनि सुबुंफोरा बिथांजों रागा जोंफायो आरो बयबो आलोकखौ बुयो।